नावबो दोनदों आरोना फंबाया माने दैलाङाव दै अभार गिदिर जायोबा बे नावजों माने थांलाय फैलाय खालामनो थाखाय बा न'आव थांलाय फैलाय खालामनो थाखाय बे नावखौ फंबाया बानायना लाबोदों आरोना नैयाव दं। हेल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायना लाबोबाय। दिनै आं फोथार बारियाव माइ नायनो फैदों लोगोफोर। माइ नायनायजों लोगोसे जोंनि जयपुर गामिनि दुब्लि बारियाव गोबां गिदिर गिदिर ना फिसिग्रा फुख्रि दं। जाहाथे लोगोफोरनो आङो बे फुख्रिफोरनि नुथायखौबो देखायगोन, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामना नायनो नाङा। बे साननैसोआव गोबां मिथिंनि भिडिअ होयै लोगोफोर माइखौ गायनायनिफ्राय मा जानानै दं दिनैसिम माइखौ नायफैनाय जायाखै। दिनै माइखौ नायनायजों लोगोसे नोंथांमोननो जोंनि जयपुर गामिनि फोथाराव माइआ माबायदि जायो नोंथांमोननो बे माइनि नुथायखौ देखायनि लोगोफोर। मानो होनना बुङोब्लाथ' गोबां जोंनि खाथि खालानि रायजोफ्रा मिथिखायोआनो जोंनि जयपुर गामि होनना बुङोब्ला माइनि थाखाय राजा आरोना। ओरैबायदि मोजां जायो माइआ, मानसिनिख्रुइ गोजौसिन जायो आरोना अबेबा अबेबा जायगायाव। बिदिब्ला लोगोफोर जों माइखौ गिबियावनो नायलांग्रोनोसै दै। नै ओरैबायदि गोजौ गोजौ ना माइआ नै इफोरो लोगोफोर। आं दा नै लामायाव आरोना, बे लामायाव थानायखायसो नै बे लामा दै, ओमफ्राय लामानिफ्राय नै बे हाखर आरोना, हाखरनिफ्राय नों नाय नै ओरैबायदि गोजौ माइआ नै नायलाय लोगोफोर। ओरैबायदि गोजौ गोजौ ना माइआ नै दासो ओंखारनानै बिबार लादों आरोना माइआ। बिदिब्ला लोगोफोर आंनि माइनिफ्रायनो जागायनोसै ना, आंनि निजिनि हानि माइनिफ्राय जागायजेननोसै लोगोफोर। नै बेयो जाहैबाय आंनि निजिनि फोथारनि माइ आरोना नै लोगोफोर। ओरैजाय बिराद गोजान दै लोगोफोर, एकदम ओइसिम ओरैजाय नै ओरैजाय आं देखायनि बिदिब्ला जुम खालामनानै नै ओइ सिगांसिम आरोना। दाथ' जेनेबा सिमाखौ बबाव देखायनो हानो, हाब्रु गोजा लोगोफोर। अब्लाबो आं नोंथांमोननो जुम खालामना देखायहरबाय। बै माने सिगांनि दंफां बारिया नङा दै लोगोफोर, नै खिनियावनो आरोना ससे थांनानै। नै ओरैजाय जों माइनि नुथायखौ नायना लाग्रोनो दे। बे आंनि निजिनि फोथारनि माइ आरोना लोगोफोर। नैयो साइड मोननै दं, गेजेरजों लामा, नै बे गेजेरजों लामा आरोना लोगोफोर। बेजों माने दैज्लाङाव मोसौ होनो थाखाय बा ट्रेक्टरफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय बे लामाया दं आरोना लोगोफोर। नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय, बेफोरबो गोते माइ गोजा आरोना। जोंनाथ' सिगां दै बै बैग्रि बिफां दंना, ओइ बिफां नुहुरदों ना, बै बिफांनि खाथियावनोमोन आरोना। ससे फैबानो सिमाखौ मोनोमोन, नाथाय बिदा फंबाय रानजोबनानै दा माने गाव गावबागाव जुदा जुदा जाजोब्बाय नालाय, बिनि थाखायनो माने हाया भाग भाग जाजोब्बाय आरोना लोगोफोर। बिदिब्ला आं आंनि निजिनि माइ गायनाय सिमाखौ देखायनो दै लोगोफोर, नायना लाबानो जाबाय। नै बेफोरो माने आजिखालि मोसौ सोसौ गैला नालाय, बिनि थाखायनो माने गांसोफ्रा गोबां बारा जाबाय आरोना। मोसौ फियोब्लाबो मा जायो, सिखावासो माने खावै खावै लाङो नालाय, बिनि थाखायनो मोसौफोरखौ बारा फिला लोगोफोर। नै बेनो आरोना आंनि सिमाया, आंनि निजिनि हानि सिमाया आरोना, माइ गायनाय सिमाया बेनो। बेनिफ्राय नैयो फंबायनि नैबे माबा थुना दोननाया सिमाया नैनो आरोना लोगोफोर। नै बे सिमा, बे मोनसे सिमा आरोना। नै ओरै साखैनिया आंनि, बेनिफ्राय नैयो ओरै साथि सावनायनि सिननिफ्राय ओरैजाय फंबायनि आरोना। बेनिफ्राय बैखिनियाव आदानि दं ससे थांनानै, सेकेन्ड आदानि। बेनिफ्राय ओरैजाय लास्टाव आदा गिदिरथारनि दङ। नोरैबो आरोना साइड मोननै, नैखैबो नै लोगोफोर। बेनो सिमामोन, नैयो फंबायनि जाहैबाय। जेनेबा बे लामा दंना, बे लामाया साहा खोला, बेनिफ्राय ओरै सानजाखैजाय बो खावसे दं। बेनिफ्राय नै लामा, बे लामा आरोना, नै लामा। ओमफ्राय लामानि ओरैजाय सोनाबखैबो नै खावसे सिदा सिदा दं आरोना। गासिबो जों माने बिदा फंबाय सिदा सिदा रानखादों। बे जाहैबाय फंबायनि, ओमफ्राय नैबे गेजेराव जाहैबाय सेकेन्ड आदानि। बेनिफ्राय ओरै जोबथारनायाव गेदेरथार आदानि। बेयाव माने जोङो गुथे बिदा फंबाय भाग भाग रानजोब्बाय आरोना माइखौ, बा हाखौ रानबाय। हाखौ राननानै माने दा गाव गाव गायो आरोना लोगोफोर। बिदिब्ला जोङो ओरैजाय माथावरिजों थांनानै ओइखै नायहैनि आरोना, बिथोरखै। बे माथावरि दै लोगोफोर, दैज्लाङाव बे माथावरियासो गोबां रैखा खालामदों आरोना आंनि हाखौ। बेयावथ' आं देखायदोंमोन दै, दैज्लाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन आङो दै लोमनायनि। ओरैबायदि दैमोन बेयाव, नैबे ना, बे दा माइ दंना, बेयावथ' ओरैबायदि दैमोन माने
आंनि नैबे माथावरिनि थाखाय आंनि ओरै साइडनि हाया बा माइआ गोबां बासायदों आरोना माने दैया ओरै बारनो मोनाखै नालाय बिनि थाखायनो आंनि बेखिनि माइखौ दै लोमनो मोनाखै आरोना नैयाव दै लोमदोंमोन दै लोमब्लाबो माने गोबां मोजां जादों आरोना माइआ नै खाथि खाथियाव एसे थैदों नै इफ्राव माइ गैया इयाव माने दैया अभार जमा जाफैनायनि थाखाय माइआ एसे थैदों आरोना लोगोफोर नै इयाव बेनिफ्राय इनि ओरैजाय बे थैनायनि ओरै साइड थैनाय ओरैबायदि गोजौ गोजौ नै लोगोफोर माइआ ओरैबायदि गोजौ गोजौ दा हाब्रु थानायनि थाखाय आं इयाव हाबनानै देखायनो हानाय नंला दे लोगोफोर अब्लाबो आं सानिफ्रायनो देखायलांनोसै नै बे माथावरिनि ओरै साहाखै नायनि बिराद गोजौ गोजौ माइआ ओरैबायदि गोजौ गोजौ दै लोगोफोर नै ओरैबायदि मोजां जादों माइआ बेनिफ्राय नैयो माथावरि ना बेथ' जेनेबा आं इनिफ्रायनो हाखौ जावनानै बे हाखौ जावनानै नैबे माथावरिखौ खोदोंमोन आरोना बिनि थाखायनो बेखिनि हाखर जाना दं माइ गैया बेनिफ्राय हाखरनि ओरैजाय बेयो माइ आरोना लोगोफोर नैया आगोथिया माइ बेथ' मोनग्लांबायानो आरो बारा गोबाव नांनाय नंला हानो जासिगोनानो लोगोफोर साननैसो उनावनो माने हानो जासिगोन आरोना माइखौ नै बियो मोनग्लांबायानो माइआ नै बेयाव एकदम फाख्रा सिख्रा माइ आरोना नै गोसोम बिराद मोजां जाखादों माइब्रा नामाथाय इयो माइब्रायानो जागोन इयो बेखौ गायाखैनो दै लोगोफोर माने बेयाव हाखर जावनानै गोथौ जाना दंमोन गोथौ जानायनि थाखाय बेयाव गायाखैमोन आरोना जि माइआ माने थालांदों बेखौ सोरा होनना बुङो हारसिंनो रज'नानै बेबायदि ओरैबायदि मोजां जादों आरोना नै लोगोफोर माइआ नायना लालाय नै ओरैबायदि मोजां जादों नै गोसोम गोसोमनो बिराद बिदां गोलाव गोलाव जाखादो दै नै लोगोफोर ओरैबायदि बिदां गोलाव गोलाव नै नायना लालाय ओरैबायदि गोलाव गोलाव माने बिदाङा नै ओरैबायदि गोलावखा नै ओरैजाय बेथ' ओरैबायदि गोजौ गोजौ नै लोगोफोर माइआ एकदम ओरैबायदि हासार मोनखादों मानो होनना बुङोब्ला माने बेयाव दैया जमा जाफैदोंमोन नालाय ना दै जमा जानायनि थाखाय हाया गुरै जानानै जिखिनि माइफोरा थालांदों बेफोर ओरैबायदि गोजौ गोजौ जादों बेनिफ्राय नै बेयाव मोनलायबाय गाहाय गाहाय आरोना जोंनि बेयावथ' रनजित होनना बुङो आगोथिया माइ आरोना बे माइयाथ' मोनग्लांबायानो आरो बारा गोबाव नांनाय नंला बेखौ 10 दिनसो थायोब्लानो माने हानो जासिगोन आरोना लोगोफोर नै आंना बे माथावरिनि ओरैजाय खोलाखै आरोना बे माथावरियानो सिमा बे माथावरियानो आंखौ गोबां रैखा खालामदों आरोना मेसेङाव जायफ्रा फुख्रि जावनायनि प्रब्लेमजों फुख्रि जावनायनि भिडिअ लाबोदोंमोन ना लोगोफोर बिसोरथ' जाय नायदोंमोन बिसोरो भिडिअखौ नुखादोंआनो जानांगौ खिन्थु सोरबाफ्रा नुवाखैब्ला आं खनसे बुंना बावनोसै नै बेखौ आङो लकेल नानि थाखाय फुख्रि जावदों आरोना लोगोफोर नै इयो गुवार दै ओइखैबो दङ सिगांखैबो दङ ओरै सिगांखैबो दङ दै माने आं साफा खालामाखै नालाय बिदि माने गुथे हाग्रा गोजा जाना दंजोबो आरोना नाया दङना गैला मिथिला नाथाय जोङो एकदम माइ साय हाखांजोबनानै माग मासफ्राव सारगोन आरोना लोगोफोर मेचिनजों नै बे ओरैबायदि हाग्रा जाना दं बेफोर फुख्रि गोजा दै लोगोफोर नैनिफ्रायनो स्टार्टिं नै ओरैजाय सिगांखै दं आरोना लोगोफोर ओइसिम दङ गोजानानो फुख्रिया गुवारैनो इयाव आङो खननै जाबाय दै सिजन मोननै जाबाय जावनाया फुख्रिखौ माने लासै लासैनो आङो ना फिसिनो थाखाय बेयाव गथे बाउन्डारिखौ होजोबगोन आरोना नै बेयावथ' जेनेबा माथावरि दंखायोआनो बे मोनसे बेनिफ्राय एसे सिगांखै थांनि दै लोगोफोर सिगाङै थांबा आरो मोनसे माथावरि मोनबावगोन नियावथ' नै माथावरियाव दै थाबथा फैनाया दाबो माने दैयानो दं आरोना लोगोफोरनि ओरैजाय सोरबा ना हमदोंमोन खोमा बेयाव नै हाब्रुआ गुबुंले जाना दंजोबो नायाथ' थाखागोन मानो होनना बुङोब्ला दैया बेयाव जमा जादोंमोन नालाय बिनि थाखायनो माने नाया एसे दंथ'यो आरोना बर्थमान नै बेयाव बेयो आरोना फुख्रिया आंनिया एकदम मेथ'खा गोजानै लोगोफोर बेनिफ्राय नैखै जाहैबाय
नैबो माथावरि दं दै बियो आमाइनि जोंहा आमाइ उन्दैथारनि फुख्रि हाग्राखौ खिन्थु साफा खालामाखै बिसोरो फोसाबाखै नै ओरैजाय बे फुख्रि आरोना ओइ सिगांसिम दै ओइ ओरैजाय दंफां नुदोंना लोगोफोर बे ओरैजाय थांनानै ओरै सोरगिदिं नैरै दंफांनि ओरैजाय आरोना बेनिफ्राय बेनि बेक साइडखिबो दं दै नै बे दंफांनि ओरै बेक साइडखिबो दं फुख्रिया लोगोफोर ओमफ्राय नै फुख्रि आलियाव गयफोर गायना दोनदों आरोना नै आंबो बेयाव फुख्रि जावगोन ना फिनो थाखाय नाथाय बे बोसोराव हागोन हाला मिथिला बे बोसोराव हायाब्लाबो नेक्स्ट बोसोराव आरोबाव मेचिन लगायनानै माने बिगानैसो फुख्रि जावनायनि टारगेट लाबाय दं आरोना लोगोफोर नाथाय जावनो हाथ'वाखै माने समा मिलायथ'वाखै लोगोफोर बिनि थाखायनो एसे माने एसे जावनानै द्रप दोनथ'नाय जादों आरोना लोगोफोर नै बेनो लास्ट आंना लकेल नानि थाखाय फुख्रि जावनाया नै बिसिम आरोना ओरैजायथ' सिगांनिफ्राय नायबोखाबायानो दाथ' फुख्रि होननानै सिनायनाय नङा लोगोफोर मानो होनना बुङोब्ला बेयाव गुथे मेथ'खा गोजा नालाय ओरैजाय नै ओरैजाय माइ ना बेफोर माइआ आंनि आरोना नै बेफोरो बेनिफ्राय नै बेयाव गेजेराव मोनसे आलि थाबाय दायो बे मोनसे आलि दै बेनिफ्राय नैयो फंबायनि ना फिसिग्रा फुख्रि आरोना लोगोफोर नै बेयाव बिराद गिदिर ना दं दै नै बेयाव ना दङ ओइ ना थैदों ना थैना दं ओइ लोगोफोर ओइ गुफुर नुनाया आरोना नाया थैनानै दं मानि थाखाय थैदों मिथिला ओमफ्राय बेयाव हांसोबो दं हांसोखौ देखायनो दे लोगोफोर बेनि सिगाङाव हांसोबो फिदों आरोना इयाव नायाथ' बिराद गिदिर दंखायो दै इयाव आरो ओरैजाय सिगाङाव दंबायो लोगोफोर सिगाङाव देखायबावनि नोंथांमोननो नायना लाबानो जाबाय जोंनि गगामुख हालामनि सिङाव थानाय जयपुर गामि दै जयपुर गामिनि नुथायो लोगोफोर जयपुर गामि होनना बुङोब्ला खाथि खालानिफ्राथ' गोबाङानो मिथिखायो माइ आबादनि थाखाय बिराद मोजां दहाय आं सिगाङावबो बुंखाबाय लोगोफोर नोंथांमोननो अब्लाबो आं खनसे बुंना होबावबाय आरोना माइ आबाद होनोबा जोंनि जयपुर गामिया बिराद मुंदांखा आरोना ओरैबायदि माइ जायो माने दैसै इसेबां गैयामोन दै लोगोफोर नाथाय बै सिगाङाव माने ट्रेन साइटिंखौ जावफुंनायनि थाखाय दैया एसे उसुबिदा जायो आरोना अब्लाबो बारा इसेबां उसुबिदा खालामा माने हमना ला जि समाव दैज्लाङाव दैया अभार जायो अब्लाल' एसे प्रब्लेम जायो आरोना बिनिफ्रायथ' एसेबां प्रब्लेमा जाया नै ओरैजाय नै लोगोफोर हांसोआ नैयावनो दं नै गेलेबाय दं आरोना हांसोआ नै नायना लाबानो जाबाय नै बेयोथ' बे मोनसे फुख्रिमोन बेनिफ्राय नै बेबो जोंहा आमाइनि फिसाज्लानि फंबाय आरोना आंनि फंबाय जायो नै फुख्रिया बेयावबो बिराद गिदिर ना दं दै लोगोफोर नै दैया फुरा माबा जाना दं आरोना आइरन थाजोबनानै दङ फंबाया इयावनो थायो ना नेनो थाखाय थायो आरोना नैबे न'आव नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला सिङाव हाबलांनि ना लोगोफोर नै बेबायदि सिंजोंसो हाबनांगौ आरोना नै नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय गय गायदों नै लोगोफोर ओरैजाय गय दं बहल दं बिदिब्ला जों फुख्रिखौ एसे नायग्रोना बिनि उनाव ओरैजाय नायलांनोसै फुख्रि दाहाबाव मा दङ बे फुख्रिया बारा अभारद्राय गिदिर नङा आधा बिगासेसो जागोन गासै धाब साब लानानै बिगासे जागोन आरोना लोगोफोर नै फुख्रियाव नाफ्रा गेलेबाय दं इनि दै नै बिदि मावनाया ना आरोना इयो लोगोफोर आइरननि थाखाय बारा मोजां नुवाखै नै ओरैजायखै मोसौ खाना दोनदो बेनिफ्राय आरो ओइ सिगाङावबो फुख्रि दं दै लोगोफोर ओइ नै ओरैजायबो दं फुख्रिया बिदिब्ला जों नैखौ नायग्रोनो दै ओरैजाय फुख्रि आलियाव मा दङ मैगं माबा माबि नुदों एसे नायना लाना लोगोफोर मैगंफोरखौ नै इयाव बहल गायना दोनदो आरोना नै बहलफोर गायना दोनदो लोगोफोर नै बहल बिबारा
नै बेयाव गोबां बहल बिफां दं दै नै इफोराव दंलाजोबो नै ओइखिबो ओरै दंलाजोबो बेनिफ्राय ओइयाव बै गोजानावबो मोनसे फुख्रि दंबाय दै लोगोफोर इयो जोंहानि फंबायनिनो आमाइनि फिसालानि आरोना ओइ गोजानाव नुहुरदो एसे ओइ जे बायदि नुदोंना लाङि आरोना इयो लाङिखौ माने सायाव साना दोनदो मानो होनना बुङोब्ला दाउफ्रा गिनानै माने जाहाथे बेनि फुख्रिनि नाखौ जायैनि थाखाय बेबायदि होना दोनदो आरोना ओइनि बैयो लाङि आरोना लोगोफोर ओमफ्राय नैयावबो फुख्रि दं बेफोर दा आं आरो मोनसे फुख्रि नायनो फैबावबाय दे लोगोफोर नै ओरैजाय फुख्रिनि सेरावनो सेन साना दोनदो आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै लकेल नानि थाखाय नैयाव सेन साना दोनदो दै लोगोफोर नै ओइनि खोबसिना दोननायनि थाखाय बारा मोजां सिनायाबो जानो हागौ दै लोगोफोर नैबेयो सेन सानायनि आलि आरोना बेनिफ्राय नैरैजाय नै ओरैजाय फुख्रि नैयाव फुख्रि मोनसे दंबायो लोगोफोर नै नैयाव दं आरोना फुख्रिया नायना लाबानो जाबाय नै बेबो आमाइनि फिसालानिनो आरोना फंबायनि नै ओरैजाय बेबो मोनसे फुख्रि आरोना नै लोगोफोर बेयाव बिराद गिदिर गिदिर ना दं दै नै बेयाव बारा बेनि दैयाव बारा आइरन गैया फुख्रिया नैबे थांनाय बोसोरावसो जावदों आरोना थांनाय मेसेङाव जावदों बेनि थाखायनो बेयाव आइरन बारा गैया दै लोगोफोर ओइ ओरैजाय ना नेग्रा न' दं मोनसे बेनिफ्राय बेथ' फुख्रि ना फुख्रि आलियाव नै ओरैजाय बहल बिफां दं आरोना नै बहलबो गायना दोनदो बेयाव फिथाइया थाइसे थाइनै थायो नाथाय मानसिफ्रा लाना थाङो खोमा ना गावसा लाना थाङो नै इयाव थाइसे सेवनाय दं नै बे सेवबाय आरोना बहल फिथाइया नै बेफोरावबो दं बेनिफ्राय बेखौ जावग्लिबाय आरोना मा खालामनो जावग्लिदोंथाय थास' गायदोंमोन खोमा नै इयाव नै लोगोफोर थास' गायदोंमोन इयाव जावबाय जावनानै बेदरखौ लांबाय बेनिफ्राय नै ओरैजाय बहलफ्रा इफोराव धेर दं आरोना फिथाइयासो खिन्थु बारा गैया खानानै लांदो खोमा नैयावबो नै खानाय सिन दं आरोना नै इयावबो नै खानाय सिन दं नैयाव थाइसे दं नै बहल फिथाइया नै बेयो थाइसे दं बहल फिथाइ बेनिफ्राय नैथ' नै मोननानै रानलायलायबाय आरोना लोगोफोर नै माने बोरायबाय आरोना बोरायनानै मोनबाय नै बेफोराव गुथे बिफां गोजा आरोना नैयावबो फिथाइ दं नै लोगोफोर इयावबो बहल फिथाइ दं सेवबाय मानो होनना बुङोब्ला माने मानसि थाया नालाय मोसौफ्राबो गालाबायो माने गाख्लालाजोबो आरोना बेनि थाखायनो सेवो नै इयो फंबाय थाग्रा न' आरोना नै न'आ ओरैजाय हराव लाइटबो जलायो बै लाइट आरोना लोगोफोर बेखौ हराव जलायो बे लाइटजों एम्फौआ बेयाव बानानै गोलैनानै माने दैयाव नाया मोनजानाय बायदि बेबायदि लाइट होना दोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं दहाय मोसौ होनना बुंदोंमोन ना नै बे मोसौखौ फंबाया बेयावनो खाना गालाङो आरोना बेनिफ्राय मोनाबिलि जाबाथाय मोसौखौ दा लांफैगोन इयो न'आव नै ओरैजाय मासे नै मासे मानै नै मासे माथाम नै मासे माब्रै मोसौ दं आरोना इयाव बे फंबायनि गोजा माइ गायनायखौ नायनायजों लोगोसे फुख्रिखौबो नायनानै फैजोब्बाय आरोना लोगोफोर दा आं मटर साइकेल खाथियाव मोनफैफिनबाय लोगोफोर बिदिब्ला जों एसे माइनि नुथायखौ नायलांबावनोसै ना लोगोफोर नै बेखिनियाव माइफ्रा बिराद गोजौखा आरोना नै बेफोरथ' एकदम ओरैबायदि गोजौ नाथाय सान्दुंनि थाखायसो बारा मोजां नुवाखै जानो हागौ दे लोगोफोर नै बेयो आरोना थांनाय लामाया गामिनि थांनाय लामाया अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो जोंनि जयपुर गामिनि फोथारनि माइ आबादखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।